ओइ बिमा बे गया खावनानै लाबोलै माबा खुगा दैल' मोनथारदों आं। लांगौ। सासेया जाबाय गोदाव सोराव जानानै थांबाय। दा सासेखौ मोजां न'खर नायनानै गिलायनांसिगोन। बेखौनोथ' आंबो नंबाय। मानसिफोर मोजां मोनबाय बायब्ला हरसिगौ नंबाय आङो। सोरखौबा मोजां न'खर नायनानै खौरांफोर लाब्ला जायाना। नाथाय नायल' जाल' सासेल' न'आनो लांदां जाथारगोन जे। सुबुं माहारिनि जिउ लानानै उजिनानै दा मानसि माहारि हिसाबै समाजारियाव जोनोम मोनबाय जेला जुलि लानानै गावखौनो संसार दानानै लानाया गाहाम। बे मिथिंगानिनो संसारनि नेमखान्थिखा। थेवब्लाबो बबे बिखाजों बबेनिफ्राय फैखो आइ रजे? टाउनाव थांदोंमोन आफा। बिसोरो नङा होमबा? नंगौ सार। बरनटप एक्सट्रिमिस्टआ? नंगौ सार। बरनटप एक्सट्रिमिस्टआ बिसोरनो सार। नंगौ सार। बिसोरखौ गासिबो जाथि हारि दाउ अमा फारौ हाग्रानि जुनार जुन्थुफ्राबो गासिबो दिग्लुंजोबथारबाय सार। हाग्रानि मोदाय दावदैफ्राबो जोबथारबाय खोमा। नों आंखौ मिथियाखै? नैबे गलदङा नर्थ इस्टआव सासे गिनो रोङै राफोद असि होननानै मिथिजानाय। बेनिखायनो आं दिनै नैबे अफिसाव खबरला। मिथिया नोङो आं बेसेबां गिदिर गुन्दा सिमाग्राफोरखौ नुनानै सरकारनिफ्राय प्राइज मोनखो? नंनायाथ' नंगौ सार। नाथाय बिसोरो मानसि बुथारग्रासो। रायखसा मानसिखौ बुथारनानै बेदर जाबावो सार। नाथाय नोंसोर बिसोरखौ गियो नङा होमबा? औ सार, गिनायल' नङा। नाथाय बिसोरखौ नुबानो ज'ज'सो थाखायो। नुवाखै सार? नोगोम साराबो गोबां सिपाहिफोरखौ लानानैब्लाबो दै नांनायखौ आं बिदि गैया सार। नांगौबा आङो साख्रिखौनो गारना थागोन। बिदिब्ला नोंखौ बे अफिसनिफ्राय गाबोननो ट्रेन्सफार हरसै। दहाय सार। बिदि रोखोम सार। आंहा गोबां फिसा फिसौ दङ। आं बेफोरबादि फिसा फिसौखौ गारनानै बबे जायगायाव हामा थांबावनो सार? बिदिब्ला दिनैनिफ्राय गोरा गोसो लानानै डिउटिखौ मावनो थां। जागोन सार। ओइ बाजै मा खालायदोंब्रा? माथो आंखौ मोनफैदोंलाय? बयबो मोजाङै दंजोबो ना बाजै? मोजाङै दंथ'यो दासान्दि। जानाय लोंनायासो बिसोरनो मा जाबाय? नाङा बाजै, जों जानाय लोंनायखौ गुबुन जायो। नोंसिनाव मावग्राबो गैया। आदाया बहा थांदोंमोन? दाहोनाफोरजों बन लायनो थांफादों बियो। दानो बनखौ बुथुमखायाबा दैज्लाङाव जारला जाथारो। जायाबा मा? बेनोथ' बाजै बर'नि रायजोआ बेफोरखौ गुदि खालामनानै लाग्रोनांगौ। हा देग्लाय आसफोरखौ बेसे बुरजा होबाय? गैया देग्लाय सिलाय मिथिखिरि नों बेबायदिखौ लानो हामालै बाबु।
नोंहा लेखा बुरजा फरायनानै गिदिर मानसि जानांगौ। बाबु नोंना मानसि रायलायनायाव मा डिस्टार्ब नोंलाय? आदैमोनजों बिदि रायलायबाय थानो नाङा। बिदिब्ला जोंबो बाजै बारा गोबाव खालामाखै नामा? थादो बिदिब्ला बाजै थांसै। मालाबा सम मोनबा बेरायफैनोसै। Well, dear cabinet, colleagues and friends, today with deep discussion, I want to discuss the financial matter and disturbance of the extremists in different areas. In this case, you should listen attentively how I want to solve these problems. मानोना सार आंबो बेखौनो नोंथांनिसिम बुंनो सानदों जे गभर्नमेन्टआ थारैनो माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनो नाजानांसिगौ आरो आंथ' सानो बांद्राय दबथायनो सानोब्ला स्ट्रं आखाइनि बांद्राय दबथायनो सानोब्ला काब्दा मिनिस्टारा जेरैबायदि जानांगौ जों बिदिनो जानांगौ। Of course, these one articles is easy to solve. That is, I am ready to solve. बर्तमान नोगोर बा टाउनफ्राव जुदियोबा आर्मि CRP फर्सफोरखौ डेभेलप खालामदों होनब्लाबो बेनो जथेस्थ' नङा आरो बिसोरनि खामानिया खालि एक्सट्रिमिस्टनि प्रब्लेम बिसोर मा खामानिखौ मावो खिन्थु बे किडनेपिं इटिं रेप बेबायदि खामानिखौ बिसोरो हठाৎ हस्तक्षेप खालामनो हाया। बेखायनो आं सार अनुरोध खालामनाय जायो पुलिस डिस्ट्रिक्टनि पुलिसखौ आरो बे खामानिफोर जाहाथे स्टप जायो बन्द जायो जाहाथे इटिं किडनेपिं बेफोर खामानिया रिपिट जाया बा जानो हाया बेफोर दायित्वखौ पुलिसनो आरो जासिननानै होयोब्ला साबसिन जागोन सार जोंनि अफिसाव गोबां पस्ट दङ बेफोर गेप्सखौ फिलआप खालामजासिगोन नामा जाहाथे गोबां आनइमप्लयिफ्रा सल्भ जाथोंसै। आंनि डिपार्टमेन्टआवबो गोबां बोसोर एपइन्टमेन्टनि जेबो सार्कुलार होनाय जायाखै जाउनाव गोबां खना खनला जायगायाव थानाय अफिसफ्रा स्टाफ गैयिनि थाखाय अफिसफोरखौ मोजाङै सालायनो हानाय जायाखै। बिनिखायनो आं आंनि डिपार्टमेन्टनि सार्कुलारखौ थाबैनो होनोसै नामा सार? आप लोगों की चिंता बहुत ठीक है, लेकिन हमारी पार्टी एकाएक सभी समस्या का समाधान नहीं कर सकी। पहले की सरकार ने सारा ढांचा बिगाड़ रखा है। उस ढांचे को सुधारने में आप लोगों की सहायता चाहिए, ऑफिसर्स की सहायता चाहिए, सबके द्वारा मिलकर उस ढांचे को सुधारना पड़ेगा। इसी वजह से आज मैंने मीटिंग के अंदर आप लोगों को ऑफिसर्स जितने भी ऑफिसर्स हैं सबको मैंने आमंत्रित किया है अपनी रिपोर्ट मुझे सबमिट करें काम को आगे बढ़ाने के लिए। आधी बातें हो गई, आज की मीटिंग यहीं पर खत्म करते हैं। जोंनि दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानाय
दाब दाब गामिनि मान गोनां रायजो राजा महत गोनां हारिनि दावगाफुनाय लामायाव ओंखारनो आगान सुरबोनाय दावगाफु हान्जानि केदार नोंथांमोन दिनै जों बहाय मोनसे ओंथि गोनां हारिनि हाबाफारि लानानै जों बे जुथुम्मा मेलखौ सावरायलायनो होननानै जुथुमनाय जादों। आथिखालाव बर' हारिया मोनसे जांख्रिथाय हारि हाबाफारि लादों। बिनिखायनो बिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो आरो मिथिहोनो थाखाय दिनै जोंनि दावगाफु हान्जाया आगान सुरबाय। सिबिनां रायजोफोर, नोंसोर मिथिगौ जोंनि हारिया भारत उदांस्रि जानायनि उननिफ्राय दासिम बेसेबां जोङो गुबुन जौगानाय हारिफोरजों नाख्रेबजाखो, सुसिजाखो आरो जों बिसोरजों बेसेबां नासयजाखो। दा बेफोरखौ जोङो एंगारनो हायै खस्थ' जाबोबाय। दा बेनिखायनो जों मोनसे थांखि लाबाय दि बे जोंनि दावगाफु हान्जाया हारिनि बेफोरबायदि अलखदखौ फोजोबस्रांनानै जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गोदान बारहावा आरो राजखान्थि लाबोनाय। बेनिखायनो नांगौ जोंनो रायजो राजानि हेफाजाब। जेसेबांनाखि रायजो राजाफोरनि हेफाजाब थागोन जोंनि माखासे हान्जानि हाबाफारियाबो गोख्रों जालांगोन। रायजोफोर, आं दिनै गोबां बाथ्राखौ बुंनो सानाखै। नोंसोरो जोंखौ जेब्लाबो गोजाननिफ्राय थानानै हेफाजाब हरबाय थायोब्ला जोङो मावनो लानाय हाबाफारिफोरखौ जाहाथे गाहाम जाफुंसार होनो हायो। गोजोन्थों। आदामोनहा न'आव फैथ'थाराखै नामा? गैया सार, दासान्दि बसआबो मबिलाइजेसननि बेस्थ', बेनिखायनो फैनो हानाय जायाखै। फारसेथिं बोथोराबो जोबोद गाज्रि, बेखौ आं बुङाब्लाबो जासै। नोंहालाय माबोरैथो दङ सार? हागोन मा सिख्ला जिबन हारसिङै रानथाबगोनखा। आदाया दिनै जोंनाव हर थालांदों ना, मोजां गाज्रि जागोन, गाबोन थांगोन। बाबा बस दङलै, नङाब्लालाय आंबो थानांगौ सानदों। मोजां गाज्रि खोथा रायलायनो सानदों। दानोबा मिटिं जोबखांनानै बबाव थांनांगौ जायो। बिदिब्ला आं आदा उदांखौ बुंहैनोसै। जामसिना हाब जारौ, आंखौ हेड अफिसावसो खोनायोब्ला साजा होथारगोन। नांगौब्ला आं माब्लाबा सम लानानै फैफिनगोन। नों जोंनाव थांनानै आइमोनखौल' सम सम खबर लाहैदो। आं थांनोसै, दानो सोरबा नुगोन। बियो उदांनि न' नङा होमबा? न'खरा गिदिरानो। बेफोरथ' लुथिं खावनाय रांजों जानाय। असेबाबो बेफोरखौ नों मा बुंनो नागिरदों? औ, नों आंखौ असि होननानै मिथिखागौ नङा होमब्ला? आं माबादि असि नों बेखौ मिथिखाबाय जानो हागौ। नोंनि मोसानलाया बेसेबां गिदिर दायनिगिरि, एक्सट्रिमिस्ट। बियो बोसोरसे सिगां गाबदा मिनिस्टारखौ बुथारखांबाय आरो आं बादि असि साब बिथांखौबो बुथारखांबाय। बिनि दाया बेसे गिदिर मिथिगौ? गोथांनि फारसे बिनि जिउनि रैखानि उफाय गैला। बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। आंखौ आथिं हमनानै थाबैनो गावखौ सारेन्डार खालामफैथों आरो बिनि लोगोफ्राबो। नङाब्ला असे साहाब, जों बेखौ गोबां बार लेंहरबाय, नाथाय जोंनि बुंनायखौनो बियो मानियासै।
दासिमबो नोंसिनि रावा गथ' गोरलैनि राव नङा होमबा आथिखालाव जोंनि आयेना दायनिगिरिखौ खेमा होनायनि जेबो राहा गैया आरो नैबे गल्डन असिया बे खामानिखौ थाबैनो मावफुंगोन आयै जोंनाव आलासि फैनो होननाया बबे जायगानि सोर खोन्थालायखो नोंनोलाय दाख्लैनो मादै लायसिनो आं गावसिनाव थांना खोन्थाहरदों बे फाग्लिनाबाथाय बिदिनोसै खोथाखौ मिन्थिनानै सिरि थाया खामानिया जायो जाया आगां बारस'थार बाथ्राया नंगौ नङा आं मिन्थिया आं हले दानो हाबा जाखाया मानो लाथ्रा जानांगौ सम बैसो जायाखै नालाय मोजां बिदा फंबाय सानैल'नो गासिबो खाग्राबारि गथ'आ शिलंआवनो बहाबा फरायदोंमोन दा फोजोबनानै फैबाय दाखालि नोमफानो मायंआ बुंहरदोंनो मा दा बे फैगोन मंगलबाराव फैगोन होननानै फैथों आं हले न'आव थाखाया आंनि गोसो बायदि आं मोनसेबो मावनो मोना मानो थाया जानांगौ बिदिबा आलासिखौ लाजि फोनांनोसै नोमफाजों मोनथियोबा मानजासो मोनगोन नोङो सोरबासो दंखायो नामा ना बै दाखालि मोनथिनाय सम्फानिफ्राय खोनानाय खोथाफ्रासो नंमारगौ नामा बे हालां बाजारनि राखां नामा होननायासो नामा बेफोरबायदि सिंजों मोजां मोननायखौ गार आइ बेफोरबायदि मानसिजों लिंक लानो सोमोन्दो लानो नाङा बिसिनि जिउआ मा जोरथाय दं दिनै दं गाबोन गैया आं बेखौ नङाब्लानो जिउआव हाबाखौनो लाया आयै बिनिखायनो नों एरा एरा जादों नामा नोमफाया मिथियोबा दानो जुलिदाखौ जागोन बेखौ मिथियाखै नों जाथों आयै आंखौ हले रावखौबो हरनो मोनखाया Balangnya, tuh. Balangnya. Udang, nebla. Nih, warna. Jauh itu. Tunggu balangnya.
दिङानि लरगिखौ आखायाव दैबायब्ला जोंखौ लानानै सिगांगोन जों आलो गोजोन जावलांगोन जेराव दङ दानसोरां पुर्णिमा अखाफोरनि गाब गोनां सिनायथि हारिनि सोदोमस्रि दिङानि लरगिखौ आखायाव दैबायब्ला जोंखौ लानानै सिगांगोन जों आलो गोजोन जावलांगोन मिजिं दङ नोंखौ लानानै सिगाङाव नोंखौ दोननानै मिजिं दङ नोंखौ लानानै सिगाङाव नोंखौ दोननानै रुजु रुमु रायजो जानाय बर'नि फैलाव हादराव दिङानि लरगिखौ आखायाव दैबायब्ला जोंखौ लानानै सिगांगोन जों आलो गोजोन जावलांगोन नोंनो सिगां नोंनो जोंनि जोबथा जुरिजेननाय बर' जारिमिन नोंनो सिगां नोंनो जोंनि जोबथा जुरिजेननाय बर' जारिमिन संलांगोन जों नोंनि आगान गोसारहोनो मुलुग बिखायाव दिङानि लरगिखौ आखायाव दैबायब्ला जोंखौ लानानै सिगांगोन जों आलो गोजोन जावलांगोन
दे थांदो फंबायफोर थांदो थादोलै आदा रावबो गैयानोदां आदा दे राम नमस्कार आं फैगोन खोनानायखायनो नोंथांमोनखौ नेबाय थादोंमोन दे गोजोन्थों मोना एसे न' सिङाव जिरायदो मेंना फैबाय जागोन बेफोर जागोन फै एसे जिरायनो मेंना फैबाय आदा जोंनि फैनाय जाहोनखौथ' एसेबाबो मिथिबाय जानो हागौ बर' बोरायनि बाथ्रायाव दङ आदा जेराव थुरि नुयो बहायनो न' लुनो होननानै थुरिखौ बाथिजों बाननानै लाङो बेनिखायनो आदा बे बाथ्राखौ गोरोबहोनो थाखायनो जोङो दिनै दौलेंजों गान्थि खानो होननानै फैदों जोङो नोंनि फिसाजो फेन्थेबखौ बै खाग्राबारि गामिनि हंलाजों जरा जुलि होनो होननानै दौलें खानानै दोनलांनो सानदों बाथ्राफ्रा गोरोबलायोब्ला दिनैनो दिन थारिखखौ थिग थाक खालामनानै दोनलांनो सानदों जोङो नै आनै जादोबाल हौवायाबो मोजां ना देनांफोर साख्रि मोनबाय बायबा गथ' आराम जायो दाबो फिसा फिसौ कन्ट्रेक्टर मावगासिनो दंना जाबानो जायो हिनजाव फिसाया बिदि नेनानै थाजाया जायोबा जायो होनखाहाय आनै जों दिनै नोंनि खोथाखौ मोजां नागाना गासिबो थिग थाक खालामलांबाय थानोसै हा जायोबालाय बेबो फैगौ मागनि माबायावनो थिग थाक खालामा जाया होमबा आंहालाय बुंबावनांगौ बाथ्रा माथो दंबावो हा गथ'खौ मा मावो होनदोंमोनलाय मा खालामनो आदा मावनायाथ' जेबो मावथ'वाखै नै सिमोनसो शिलंनिफ्राय बिए कर्स होनानै फैबाय खामानि थाखायलाय सेस्था खालामगासिनो दं खिन्थु आजिखालिलाय हठात साख्रि बहा मोनलायखो आदा बे गथ'खौ एसे नायजागौमोन नामा जागोन दे ओइ बिमा आइ फेन्थेबखौ एसे थिनहरनायसाय लरग' दे लुदो नैबेनो गोसाथारलै बेखौ लुगोदो दे थाबलु आदा बाथ्राफ्रालाय थिग जाबायबालाय माथोबाव जागोन दे आदा दे अराथालै नै आदा खाजि बख्रिफ्रा दे जागोन दे खयजादो
एक के बाद एक प्रॉब्लम बढ़ती जा रही है। दिन प्रतिदिन उग्रवादी लोग बढ़ रहे हैं, उनका साहस बढ़ रहा है, हम कुछ भी कर नहीं पा रहे। यह हमारे लिए बहुत शर्म की बात है। मैंने आप लोगों से बार बार कहा कि आप लोग अपने अपनी कंस्टिट्यूएंसी के अंदर जाइए और वहां सिक्योरिटी टाइट कीजिए, लेकिन आप लोग ने मेरा कहना कुछ नहीं माना और आप लोग चले आते हैं केवल मेरा सर चाटने के लिए। मैं आप लोगों की बात कुछ नहीं सुनना चाहता। आप लोग जाइए अपने अपनी कंस्टिट्यूएंसी के अंदर और कंट्रोल कीजिए। Thôi đâu? Ở đây này. Thì trong lúc còn đây làm nó Phi. Thì ra Phi ra ta phải. Cậu đặt sâu chứ hả? Phi ra phải. Ta không ai. Ang kubai thara Phi rồi. Nhưng mà chẳng được. Phi thara Phi rồi. Bản thân đừng thara đâu đồng ý được. Đi được hay gì? Còn đây làm nào? Thì ra. Phải. Thì là đi cho không phải à? Phải làm được không lại? Mà lấy được cái gì vậy hả? Hầu lên. Chúng tôi đến luôn này vậy. Kau beransur lagi tu. Dengan sakit banyak aku serasa. Ya dah. Boleh tu. Kalau sakit tu Karena sakit tu orang bersama salah dah apa ni. Jangan kau pun jangan peribahasa sebab berkata jangan peribahasa kau orang tu. Ini mana kau nak buat? Sekarang. Oh. Hurry up. Lengsini gaमियाव सासे सेंग्रा दुथां दं. जोंनि गामियाव दुथां सेंग्रानो बिया सार. थगायोना पुलिस नङा? थगायाखै सार. जोंनाव गैथारा. नोंसोरो पुलिसखौ सब समाय बिदि बुंबाय थाग्रा? जोंथ' पुलिसखौथ' थगाया सार. ओंखाम जाहोग्रा नोंसोरो? गैया जों सारा गैया. गैया सार. मोजां खिन्थाबा खिन्था गैया सार. बेल थायोबाथाय पुलिसखौ साला खिन्थानानै बुङा नोंसोरनो? गैया जों बिदि बुङालै सार. जों बुङा सार. नोंसोर बुङा? गैयालै सार.
Gaya, cinta gaya lama-lama tahu dah orang cinta. Go. Mangkaranin. Ada polis beneran. Mangkaranin gua. Hah? Polis gua ada. Tambah man. Aja. Stop. Stop. Aduh. Mangkaranin. Polis lagi, ha? Aja. Hah? Iya, ada nuala. Iya, baik. Benar. Benar. Oi, tunggu. Again. Alah. Oh, sini. Olah, apa betul? Segera, tunggu. Islam supaya berangkat. Aku yang biasa. Ya. Ayong, anu sirku beri yang berklipsnya. Hal kebetulan ayong dapat hanya lama lagu mende. Jamba jam tang kusip belilah apa ini pukul. Jumpa beli. Lah, kita baca Apa yang halu apa mas na hukum bagian hidup. Jalan jerajas kita. Itu kerana apa ni dah banyak aku ayong. Maaf, bundan berat, tangki lualai. Sekali mahad nak bijar. Dia Ma kalamra polis lagi menane bunane tun baik lah tun le mat kalam bang bra ayung orda ya penung ayung Nai mani na urus ramah sen lu ibu ali ayung Oi, ma bilang mudah lain sah. raya klesar Raya ke? raya ke Undang segera lencer. onane hukar hurfam klesar Enggaknya. Hold on. Taruh kok. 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 Oi. Kok. Bawa. आंनि साग्रिद लोगोफोर आरो सिख्ला आं दिनै गामियाव बेरायहैगोन आरो बिनि सार्सआ नोंनाव थाहैगोन जागोन सार बिदिबा नोंसोर थाथ'लायदो पजिसन फैदो होमबालाय नोंसोर गासिबो
बर' सेंग्रा जोनोम मोनदों बर' हादोरा थायो आङो हारिमुजों गोरोबनानै आं जादों बर' सेंग्रा फोथांना लाखिनि बर'नि जारिमिनखौ फुवारलाङि फै बयबो गोसो मोदोमै गावनि नेरसोनथिखौ मुलुगाव फोथांना लाखिनि बर'नि जारिमिनखौ फुवारलाङि आं जादों बर' सेंग्रा जोनोम मोनदों बर' हादोरा थायो आङो हारिमुजों गोरोबनानै आं जादों बर' सेंग्रा बावगारलांदो गावजों गाव फोजोबस्रांलायनायखौ बावगारलांदो गावजों गाव फोजोबस्रांलायनायखौ बयबो खौसेथि लुनिङाव आगान संहरनानै जोंनि खौसेथिनि गोहोखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनि आं जादों बर' सेंग्रा जोनोम मोनदों बर' हादोरा थायो आङो हारिमुजों गोरोबनानै आं जादों बर' सेंग्रा लोंसैलै मादै रावबो गैया नामाब्रा आयु बबेनिफ्राय सफैखोसै आदैमोनहालाय दे जिरायदो आदैमोनहा दै लोंलांसैलै मादै
ओंखामखौ जाबोदों ना? जाबाखै माने आदैयाबो लों नामा? बिदिब्ला आङो आदा थांनांगौ आदा हेन्टेब नों मानो हांथोनो दिनै जाखो आंनो नोंखौ एसे नांगौ मा जाखो थनाय बैथिं आइ आफाया आंखौ बिलाइ हरनो नागिरबाय आदा बेखायनो आं नोंजों खारबोफाबाय नों बे केम्पआव बोरै थाहैफानो नों जेरै थायो आं बिदिनो थागोन थेवबो नोंजों थांफागोन दसे जिरायथ'दो दे आदै बिदिब्ला नांला मादै जोंहाबो दस्रायाव थांफिननांगौ दे होनब्लालाय Attention! My dear boys, दिनैजों मार्शेल आर्टनि माखासे आदब खायदाखौ सोलोंनानै लागो दिनै
Thôi dong. Đây thế này. Mình trong đâu còn đây làm nó phi. Thì ra thằng kia ra thấy. Ra sao chứ sao? Thằng kia ra thấy. Ta không ai. Anh không phải thay ra thì rồi. Nhưng mà chẳng được. Thằng kia thay ra thì được. Bản thân đừng thay lao đồng ý được. Đi được hay gì? Muốn đây làm nào? Thì ra. À thấy. Thì là cho thằng kia vậy à? Phải làm được không lại? Mà lấy cái cái gì ra thì được. Hầu lên. Chúng tôi lên nô này giúp. Kau beransur lewat tu. Dengan sakit saya aku serasa. Dia dah. Mana je? Kalau sakit tu siapa? Karena sakit tu orang yang salah dah apa ni. Jadi kalau kamu dah beribadah sebab berkata macam ni, bapak orang tu. Jadi mana yang kurang? Sekarang. Oh. Hariap. Neng gaमियाव सासे सेंग्रा दुथां दं जोंनि गामियाव दुथां सेंग्रानो गैया सार थगायोना पुलिस नुआ थगायाखै सार जोंनाव गैथारा नोंसोरो पुलिसखौ सब समाय बिदि बुंबाय थाग्रा जोंथ' पुलिसखौथ' थगाया सार ओंखाम जाहोग्रा नोंसोरो गैया जों फिक्सारा गैया गैया सार मोजां खिन्थाबा खिन्था गैया सार बेल थायोबाथाय पुलिसखौ साला खिन्थानानै बुंग्रा नोंसोरनो गैया जों बिदि बुङालै सार जों बुङा सार नोंसोर बुङा गैयालै सार गैया गैया सार गैया गैया सार नों खिन्थाखायो आं लामा लामा थाबायना हरगासिनो Mangkaranin ada pulis beneran mangkaranin gua hah pulis gua ada tambah beneran aja shot Aduh, hei. Mangkaranin pulis lagi ha aja hah Iya ada nuala. Iya ada. Benar. Benar. Hei, kau mana? Alah. Oh, sini. Alah, kamu berapa? Segera. Bang supaya berangkat. Aku yang biasa. Ya. Ayo, anu nोंसोरखौ बोरै मोनबोखोलै बिसोर
हालखोबोदोंलै आयं दा बावहायनो लामायाव लोगो मोनदों जाम्बा जाम्थांखौसो बुग्लिला बायनाय फख्रमोन जोंखौबो बुबायलै लाब फैथारबाय जोंखौबो हालेव हायाबा माहाजोन आंखौ खमलायगोन बे जारलानो बिराद जासिगोन बिथनखौ दानाबानो जाबायलै आंखौ आयं मा बिथन दानब्रा सानसेल'आलाय खेबसेल'आलाय आजिखालि माहाजोना बुजिया गैया मा खालामब्रा पुलिस लोगो मोननानै बुनानै दोनबायब्ला जोंलाय माथो खालामबावनोब्रा आयं हरजाया जेबो नङा आयं सिनाय मानि ना हरफिनग्रा माहाजोनफ्रानो जेबो नङालै आयं ओइ मा बेलायाव गुदुं रायलाय नोंसोर रायलायाखैलै सार रायलायाखै रायलायाखै गुन्दा फिसिग्रा नोंसोर अननानै हगार हरबा हामसिगौसो सार हंगारनो ओइ आवना गारिखौ आंनि साग्रिद लोगोफोर आरो सिख्ला आं दिनै गामियाव बेरायहैगोन आरो बिनि चार्जआ नोंनाव थाहैगोन जागोन सार बिदिबा एसे थाथ'लायदो पजिसन फैदो होनबालाय नोंसोर गासिबो लाखिनि बर'नि जारिमिनखौ फुवारलाङि फै बयबो गोसो मोदोमै गावनि नेरसोनथिखौ मुलुगाव फोथांना लाखिनि बर'नि जारिमिनखौ फुवारलाङि आं जादों बर' सेंग्रा जोनोम मोनदों बर' हादोराव थायो आङो हारिमुजों गोरोबनानै आं जादों बर' सेंग्रा बावगारलांदों गावजों गाव फोजोबस्रांलायनायखौ बावगारलांदों गावजों
गाव फोजोबस्रांलायनायखौ बै बयबो खौसेथिनि लुनिङाव आगान संहरनानै जोंनि खौसेथिनि गोहोखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिदिनि आं जादों बर' सेंग्रा जोनोम मोनदों बर' हादोराव थायो आङो हारिमुजों गोरोबनानै आं जादों बर' सेंग्रा